अरुण नार्जारि जाय बे माने झारबारि रेन्जनि जाय माने कर्मसारि बे तरुन नार्जारिया हेमन्त नार्जारिखौ जे गावथारदों होननानै रायजो राजाफ्रा बुंदों। बे तरुन नार्जारि आरो खगेन बे सानैया जे थांनानै बिथांखौ गावथारबाय, बिनि सायाव माने तदन्त जानांगौ। आसाम सरकारनि आसामनि गिबि मन्थ्रिखौ जों खावलायदों, बेनि सायाव सिआइडि इनभेस्टिगेसन जानांगौ। बिटिआरनि मानगोनां चिफ बिथांखौबो जों खावलायदों, बिनि सायाव सिआइडि इनभेस्टिगेसन होनो थाखाय खामानि मावनांगौ। आरो बे सानैया जेरावखि थाया मानो, जिखि खना खनलायाव थाया मानो, नागिरनानै दिहुननांगौ, एरेस्ट खालामनांगौ, तदन्त खालामनांगौ, जाहाथे उनाव बेबायदि मितिरालि बेबायदि बुजा बुजि मोनसे थासारिनि गेजेरजों सोरखौबा गावथारनाय, सोरखौबा बुथारनाय बेबायदि थासारिया जाया। बिथांखौ एरेस्ट खालामनो हायोमोन, हमनो हायोमोन, बिथांखौ तदन्त खालामनानै जेलाव हरनो हायोमोन, आयेन बायदियै बिथाङा पानिसमेन्ट मोनगोन। खिन्थु सोरखौबा बेरेफुंजानि समाव इलिगेल दंफां लाबोदों होननानै 16 जननि गेजेराव सासे मानसिखौ थांखिनानै जिर' डिस्टेन्सनिफ्राय बेखौ गावथारनायनि रावहाबो अधिकार गैया। दा बेयाव थारैनो माबा नङा माबा मोनसे बेयाव सिङाव रहस्य दङ। बे रहस्यखौ अब्लासो जों मिथिगोन। मैया क'क्राझार जिल्लानि जाहारबारियाव फुंनि समाव हेमन्त नार्जारि मुंनि सासे सुबुंखौ फरेस्ट बिफाननिफ्राय इनायै गावथारनाय जोङो खौरां मोनदों। आरो बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि क'क्राझार जिल्ला कमिटिया न'खराव खौरां लाहैदों आरो बे जाथाया मानो जानाय, बोरै जानाय, बिनि सायाव गासै तदन्त आरो तथ्य पातिखौ जोङो माने बुथुमनाय जादों। बाथ्राया जाहैबाय जे हेमन्त नार्जारि बिथांजों लोगोसे सा 16 सुबुङा फुंनि समाव हाग्रानिफ्राय दंफां खुन्दा लानानै जि फैनाय आरो बे समाव तरुन नार्जारि सासे माने फरेस्टआव खामानि मावग्रा आरो लोगोसे खगेन होननाय बे सानै सुबुङा थांनानै बाइकजों थांनानै बिथांमोनखौ लामा ससेयाव बेंथा हैदों। आरो बे बेंथानायनि गेजेरावनो 8 नाम्बार जि साइकेल नारग्रा दङमोन, बे हेमन्त नार्जारि बिथांखौ जिर' डिस्टेन्सनिफ्राय, सर्ट डिस्टेन्सनिफ्राय खर'आव गुलि गावनानै, जोंनि मिथिनायाव गरथाम गरब्रै गुलि गावनानै बिथांखौ बेयाव बुथारदों। आरो बे जि जाथाय, बे जि एनकाउन्टारनि जाथाय, दुलाराय बर' फरायसा आफादा जों स्ट्रंलि कन्डेम खालामदों, जोङो सोंखारिदों। खारन खुनु कारनाव जों बेबायदि एनकाउन्टार, बेबायदि माने जाला माला माने एनकाउन्टार खालामनायखौ जोङो लुबैया। जिहेथु जोंनि ओनसोलाव गोजोन आरो सान्थि गायसननायनि हाबाफारिखौ बयबो मावबाय थादों आरो दिनै सान्थिनि मोनसे परिबेस फैबाय। दा बेखायनो हेमन्त नार्जारिखौ जिबायदि परिबेसाव गावथारदों, खौरां मोननाय बायदिब्ला, न'खरनि सुबुं आरो गामिनि मानसिफ्रा बुंनाय बायदिब्ला जे हेमन्त नार्जारिजों खोथा दान्थे बिदान्थे जादों आरो बेयो तर्क जुक्तियावनो बेबायदि जादों। आरो बिनि गुबै कारना जाबाय जे फरेस्ट डिपार्टमेन्टनि माखासे अफिसार आरो माखासे कर्मसारिया सिखावै दंफां लांनानै थांनाय मानसिफोरजों बा दंफां सिखावै माने फानखुमाग्रा मानसिफोरजों दिनै बिथांमोना मितिरालि दङ, बिथांमोना बुजा बुजि दङ, जायनि थाखाय भारत भुटान सिमानि साहानि गोबां दंफांफोरखौ दिनै दाननानै लांदां खालामनाय जाबाय, धंस' खालामनाय जाबाय। जि समाव आसामाव दंफां फुलि गायदों, अमृत बृक्ष आन्दलन जादों, बा दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोङो 3 लाख 4 लाख दंफां गायखांबाय आरो जोङो वर्ल्ड माने एनभाइरनमेन्ट डेआव आरो गुबुन गुबुन समाव गायनाय जायो। बे समाव जोङो फरेस्ट आरो वाइल्ड लाइफ कनजारभेसननि बा प्रटेकसननि खामानि मावदों, खिन्थु फारसेथिं दंफां दाननाया सोलिगासिनो दङ। जेराव नोङो झारबारि रेन्ज अफिसा 50 मिटारबो गोजान नङा, बे जायगानिथिं खाथिजों माबायदि माने दंफां लानानै थांनो हायो? दा बेयाव थारैनो डिपार्टमेन्टनि सोरबा नङा सोरबा, बयबो नङा, माखासे डिपार्टमेन्टनि माखासे अफिसार, माखासे कर्मसारिफ्रा थाखा फैसानि माने बुजा बुजिनि थाखाय दंफां दाननो होनानै दंफां साप्लाय खालामनाय आरो बिनिफ्राय बेनिफिट लानानै बे बेनिफिटखौ मोनाब्ला बे दंफां लानानै थांग्रा मानसिफोरखौ बुनाय, गावथारनाय, बेबायदि खामानि थासारिखौ जोङो दिनै खोनानो मोन्दों आरो नुनो मोन्दों। दा बेखायनो दंफां दानफायनाय, इलिगेलै दंफां हाग्रा ओनसोल दंस' खालामनाय, बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबाबो जोङो गनाया। आरो जायफोरा बेबायदि धंस' खालामनानै गाव जिउ थांना थानायनि थाखाय सानदों, बेखौ नागारनानै गुबुन राहा लामा, गुबुन हाबाफारि, गुबुन इनकाम जेनेरेसननि थाखाय खामानि मावनांगौ। हाग्रा ओनसोल दंफां दानफायनाय बेखौ ज्राब गारनांगौ। जोङो गोख्रों रावजों रायजो राजाखौबो जोङो आपिल खालामदों। बेराफारसेथिङै तरुन नार्जारि, जाय बे माने झारबारि रेन्जनि जाय माने कर्मसारि, बे तरुन नार्जारिया हेमन्त नार्जारिखौ जे गावथारदों होननानै रायजो राजाफ्रा बुंदों। बे तरुन नार्जारि आरो खगेन बे सानैया जे थांनानै बिथांखौ गावथारबाय, बिनि सायाव माने तदन्त जानांगौ। आसाम सरकारनि, आसामनि गिबि मन्थ्रिखौ जों खावलायदों, बेनि सायाव सिआइडि इनभेस्टिगेसन जानांगौ। बिटिआरनि मानगोनां चिफ बिथांखौबो जों खावलायदों, बिनि सायाव सिआइडि इनभेस्टिगेसन होनो थाखाय खामानि मावनांगौ। आरो बे सानैया जेरावखि थाया मानो, जिखि खना खनलायाव थाया मानो, नागिरनानै दिहुननांगौ, एरेस्ट खालामनांगौ, तदन्त खालामनांगौ, जाहाथे उनाव बेबायदि मितिरालि, बेबायदि बुजा बुजि मोनसे थासारिनि गेजेरजों सोरखौबा गावथारनाय, सोरखौबा बुथारनाय बेबायदि थासारिया जाया। बिथांखौ एरेस्ट खालामनो हायोमोन, हमनो हायोमोन, बिथांखौ तदन्त खालामनानै जेलाव हरनो हायोमोन। आयेन बायदियै बिथाङा पानिसमेन्ट मोनगोन। खिन्थु सोरखौबा बेरेफुंजानि समाव इलिगेल दंफां लाबोदों होननानै 16 जननि गेजेराव सासे मानसिखौ थांखिनानै जिर' डिस्टेन्सनिफ्राय बेखौ गावथारनायनि रावहाबो अधिकार गैया। दा बेयाव थारैनो माबा नङा माबा मोनसे बेयाव सिङाव रहस्य दङ। बे रहस्यखौ अब्लासो जों मिथिगोन जे जेब्ला बे सानै मानसिखौ एरेस्ट खालामनानै बिनि तदन्त इनभेस्टिगेसना जागोन। आरो थांनाय 3-4-5 मानि सिगां मानास हाग्रामानि खाथि खाला आरो मानास हाग्रामा सिङाव गोबां माने माथाम माब्रै गान्दानि गोथै मोननाय जादों, मुसानि गोथै मोननाय जादों। आरो बेनिफ्राय जों बुजिनो हायो जे मानास हाग्राया दिनै सेफ मोनसे पर्जायाव गैया। बेयाव सोरबा नङा सोरबा इलिगेल पचिं खालामदों, सिखार खालामदों। काजिरङाव माने नेसनेल पार्कआव जुदि गान्दा गावथारनाया बन्द' जाबायबा, इलिगेल पचिंआ बन्द' जाबायबा, मानास नेसनेल पार्कआव मानो बन्द' जाया? आरो दिनै सोर माने बेबायदि हाबाफारिखौ लाफिनदों, बिनि सायावबो तदन्त जानांगौ। खारन मा थांनाय बोसोरसे बोसोरनि सिगां बे हाग्रा ओनसोलनि खाथि खाला जेसेबां माने बेबायदि माने सुरां सिखारि दङमोन, बिथांमोना दले बले सारेन्डार खालामदोंमोन, दले बले हेन्डमेड आर्म्सफोरखौ गथायदोंमोन सरकारनो। नाथाय दिनै आरोबाव सिखार जाफिननाया जोंनि थाखाय दुखुनांथाव। बेखायनो वाइल्ड लाइफ प्रटेकसन, फरेस्ट कनजारभेसननि खामानिया जानांगोन। आरो बेखौ गारनानै जोंनि हारि, जोंनि समाज, जोंनि ओनसोला मालाबाबो जों रैखाथि मोननाय नङा। आरो जायफोरा बेबायदि लामायाव दिनै थांदों, बिथांमोना बेखौ ज्राब गारनांगौ, मोजां लामायाव फैनांगौ। आरो जाय सानै बेक्तिया तरुन आरो खगेना हेमन्त नार्जारिखौ गावथारनायाव इनभल्भ दङ, जिखौ रायजो राजाफोरा, न'खरनि सुबुङा बुंदों, बे सानैया उइदिन माने 48 आवार्स बिथांमोना एरेस्ट जानांगौ, तदन्तआव फैनांगौ। आरो गुतै बे जि माने सिङाव जि मोनसे मेटेरियालि बुजा बुजि, डिपार्टमेन्टनि माखासे माने अफिसार, डिपार्टमेन्टनि माखासे कर्मसारि आरो बै इलिगेलि दंफां दानग्राफोरनि गेजेराव जि मेटेरियालि जोङो दा माने तथ्य जि जों मोननो हादों, बिनि सायाव सिआइडि तदन्त खालामनांगौ होननानै जों आसाम सरकारखौ दाबि होदों। आरो प्रयजन जायोबा गिबि मन्थ्रिनो जोङो मेम'रेन्डाम गांसे हरनानै बिनि सायाव जोङो गोख्रोङै सरकारखौ जोङो फरेस्ट ओनसोलखौ होबथानायनि, प्रटेकसननि थाखाय स्पेसियेल मोनसे फ'र्स आरो बिथांमोनानो बिनि प्रटेकसननि मेइन गुबै दायथ', रेसपन्सिबिलिटि। ससियेल अर्गेनाइजेसन हिसाबै जों मालाबा एबसु हिसाबै जोङो प्रटेकसननि खामानि मावदों, दंफां लाबोग्राफोरखौ जों खावलायदों, मालाबा जोङो बाध्यतायाव जों हमनो गोनां जादों। खिन्थु जों नुबाय थांनाय बे 20-30 बोसोरनि समाव थांनाय समनि दंफां दाननायानि थासारिखौथ' जों नुबाय। आरो बिनि उनाव जोंनि ओनसोलाव मोजां माने कुवालिटिनि दंफां दा गैलिया। थेवबो दिनै जोङो नुयो जे जोंनि ओनसोलाव जि एसे एनै दंफां दङ, सिखावै दंफां दाननाय, माने नोङो संकसनिफ्राय माने पासनैसिम जि बिटिआरनि बे गेवलां सोमखोर जि माने हाग्रा ओनसोल दङ, आरो इभेन भुटानाव थांनानैबो दाननाय, जायनि थाखाय भुटान सरकारा सोरखौबा आथिङाव गुलि गावना हरदों, सोरखौबा भुटाननि जेलावबो दङ दायो, इलिगेल दंफां दाननो थांनानै हमजानाय। आरो अरुणाचलनि गोथौ हाग्रासिम थांनानै दंफां दाननायनि थासारिया दिनैबो जोबाखै। फरेस्ट डिपार्टमेन्टआ खुनु कारनाव मिथियै गैया। दिनैनि समाव बेबायदि ओरैबायदि हाग्रा गुदु गैलिया। गोदो बेयाव माने सिलाय लाग्रा, माने बेयाव सोमावसारग्राफोर दङमोन बा आर्म्स अर्गेनाइजेसनफोर दङमोन, बेखाय थांनो गियोमोन, बेबायदि बाथ्राफोरखौ डिपार्टमेन्टआ बुङोमोन। खिन्थु दिनैथ' रावबो बेयाव आर्म्स अर्गेनाइजेसन गैला, बिथांमोना गिनो गोनाङानो गैया। बा जायफोरा इलिगेलि दंफां दानदों, बे दंफां दानग्राफोरखौ दिनै मिथियै बा हमनो हायै खुनु थासारि गैया। नाथाय डिपार्टमेन्टआ मिथिसेयावबो, डिपार्टमेन्टनि, आं हल अफ the डिपार्टमेन्टखौ बुङाखै, डिपार्टमेन्टनि माखासे अफिसार, माखासे कर्मसारि, बे माखासे अफिसार कर्मसारिफ्रा बुजा बुजि थायो। आरो बिथांमोना बुजा बुजि खालामनानै गावसोरनि माने बे माने बेबस्थाखौ खालामनानै लायो आरो रां खामायनायनि मोनसे लामा खालामनानै लादों माखासे सुबुंफ्रा। दा बेखायनो जेब्लासिम डिपार्टमेन्टआ स्ट्रिक्ट जाया, सरकारा जेब्लासिम स्ट्रिक्ट जाया। रायजो राजायाथ' नुबाय थादों। रायजो राजानि नोजोराव सोर दंफां दानग्रा, सोर सिखावै दंफां लाबोग्रा, बेखौ बयबो नुयो। साइकेलजों लारि लारि दंफां लाबोनायखौ बबे डिपार्टमेन्टनि मानसिया नुवा? दा बेखायनो जोङो खावलायदों जे जेराव अमृत बिक्ष आन्दलन जादों, जेराव एबसुआ माने 3 लाख माने सेपलिंस दंफां गायनायनि हाबाफारि जों अलरेडि लाखांबाय, वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डेआव जों गायो। बेबायदि समाव दिनै माने सेप्तेम्बर दानाव जेरैबायदि दुंहाव थासारि, जेरैबायदि 38 डिग्रि सेलसियास जादों, बेबायदि सिटुवेसनखौ जोंनि मानसिफ्रा मानो बुजियाखै? दिनै अक्सिजेननि आंखाला लासै लासै जोंनि ओनसोलावबो दिनै मालाबा माने सान्दुं, मालाबा बांद्राय अखा, मालाबा दैबाना आरो मालाबा दैनि खुरखानाय, बेबायदि थासारिखौ रायजो राजाफ्रा मानो बुजियाखै? दा बेखायनो जायफोरा इलिगेल दंफां दानग्रा, संयम जानांगोन, लामाखौ सोलायनांगोन, अल्टारनेटिभ लामा नागिरनांगोन आरो डिपार्टमेन्टआ एक्सन लानांगोन। डिपार्टमेन्टआ एक्सन लायाबा खिन्थु बेयाव जुदि डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा, माखासे सुबुंफ्रा जुदि रां खामायनायनि लामाखौसो जुदि थिग खालामनानै लायोब्ला, बिथाङा साख्रि मावाबासिनो साख्रि नागारना थांनायानो बेटार। दा बेखायनो जोङो बिनि सायाव स्ट्रिक्ट नोजोर लाखिगोन, जाहाथे खुनु कारनाव जोंनि ओनसोलनिफ्राय सोमखोर हाग्रा ओनसोल, बे जोंनि समायना national park, wild life sanctuary, reserve फरेस्टआ जाहाथे धंस' जाया, बेखौ प्रटेकसन खालामनायनि दायथ'आ बयनिबो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि थाखाय हाबा मावगोन। गोजोन्थों। जि आयेन बेरेखा दंफां दानग्रा बिथांमोनखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मा सांग्रांथि हरगोन, जि जाथाया मैया जाना थांदों मोनसे बिटिआर ओनसोलाव? बेरेखायै जायफोरा जिब जुनार सिखार खालामदों, बिथांमोनखौ जों आपिल खालामो जे नोंथांमोना माने मेइन स्ट्रिमाव फै, समाजाव थानानै, माहारियाव थानानै आबाद, बेफार फालांगि बा बायदिसिना खामानि मावनानै थांना थानाय बा रां खामायनायनि लामाखौ नोंथांमोना लाफिन। नङाब्ला बेबायदि इन्सिडेन्टआ जागोन। दिनै सोरजोंबा मोजां, गाबोन सोरजोंबा गाज्रि, बेबायदि थासारिया जागोन आरो बिनि थाखाय जिउ जोबनो गोनां मोनसे थासारि फैगोन। दा बेखायनो आयेन बेरेखा दंफां दानग्रा, आयेन बेरेखा जिब जुनार सिखार खालामग्रा, जायफोर इलिगेल पचार, बिथांमोना मेइन स्ट्रिमाव फैनांगौ आरो सरकारजों सारेन्डार जानांगौ आरो रायजो राजाजों जथायै थांना थानायनि थाखाय बा खौसेयै थांना थानायनि थाखाय बिथांमोना आगान सुरफिननांगौ। आरो बे बिथिङाव सरकाराबो स्ट्रिक्ट एक्सन लानानै लास्ट माने टाइमनि थाखाय आल्टिमेटाम होनानै बिथांमोनखौ आपिल खालामनांगौ। आरो जायफोरो आपिल खालामनायाव मानिया, बिथांमोनखौ जि जायगायाव जि तथ्य दङ, हमनानै जेलाव सोनायानो बेटार होननानै जोङो बुंनो नागिरो। खारन बेबायदि इन्सिडेन्टखौ, खारन चिरां जिल्लायाव एनकाउन्टार जाखांबाय माने इलिगेल माने पचिंनि थाखाय, बे इन्सिडेन्टआबो मास मोनसेयानो जायाखै। आरो दिनै एगेन क'क्राझार जिल्लायाव जाबाय। आरो बेयो बै जे सिङाव जे बुजा बुजि मितिरालि सोलिबाय थादोंमोन, बेनिनो मोनसे माने आउटबास्ट बा माने बेरफ्रुनाय होननानै जोङो बुंनो सानो। गोजोन्थों।